Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दा आङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नै दिनै आं साबोन बानायनो लालायबाय बे सब बेस लाखाबाय अलरेडि गेसखौ होनानै दोनखाबाय थादो ओमफ्राय बेफोरखौ लाजोबबाय बै निमनि माबा रोसि आरो बानायखाना लाखाबाय ओमफ्राय एफिडेन्टखौथ' होनांगौमोन नोंथांमोनथ' गासैबो मिथिखायो दा आङो नोंथांमोननो निमनि साबोन बानायलाबाय नोंथांमोना सोरबाफोर नांगौबा अर्डार खालामबानो जाबाय जेनेबा स्किनाव होनाय नाम्बाराव कल खालामबानो जाबाय आरो नांगौबा ओमफ्राय हलसेल लाङोबा डिसकाउन्ट हरगोन आरो बेनिफ्राय दाथ' ओरैनो 100 ग्रामाव 40 थाखा खरैल' लायो ओमफ्राय बांद्राय लाया आरो अर्गानिकबाबो ओमफ्राय दा आङो मानसिफ्रा सोरबाफोर खायसे खायसे माने फोथायबो जानो हागौ आरो बिदि बेलेगफोर बायख'नानै लाबोनाय होननानै दा आं निजेनो बानायनो होननानै दोनखाबाय बे सब बेस ओमफ्राय नोंथांमोना माननाय दाथ' जोंनि बर' मानसिफोरथ' बांसिनानो दाउ लायनो दाउ अमा बेफोराव थांनानै साहि दाउखौ बायदिसिना बानानै माननाय जायो बेनि थाखायनो मोजां आरोना मोदोम माननायफोराव खिन्थु थैनिफ्राय जायोब्ला बेजों हामनाय नङा बेखौ गासैबो मिथिखायो आरो स्किननिफ्राय जायोबाथ' अलरेडि बेजोंनो हामखायो रिजाल्टआ मोजां फैगासिनो दा नोंथांमोना दायो साबोनखौ बानायखांबा नोंथांमोना नुसिगोन हेलौ नै आंनिया साबोना जाबाय बख'नानै जाबाय जि बरिया आरो जि गोरा सिल सिल जादों साबोना नै नोंथांमोना लानो हागोन आरो नै एसे खमावनो मोनगोन आरो ओरैबायदि मोजां जाथावथाव साबोना मोजां नुदों ना How are we now? Huh? नोंथांमोना सोरनोबा नांगौबा माननायफोर जादोंबा गाराय जादोंबा कल खालामबानो जाबाय स्क्रिनाव होनाय नाम्बाराव जि मोजांखा जोंख्लाब जानो लुगैलायो नोंथांमोनाबो निस्सय मोजां मोनगोन लानानै खेबसे लानानै होबानो नोंथांमोना मोजां मोननांगौ ओरैबायदि मोजां आंथ' फाननो बायो लागाजोंसो लुगैयो